I'm so happy. Happy now? Meeting up Did you miss someone? 6 years. Did you miss? Hello everyone, gwbao. Welcome back to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय आंना दा सम देहाया एफाबां मोजां गैया आरो आंनिया दा बे अबस्था जानानै दङ. ओरैबादि गगा गुजुनायजोंनो आवाज गाराङानो सोलायजोब्बाय. आंनिया. ओमफ्राय आङो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन. ओमफ्राय दिनैहाय आङो भिडिअ लाबाय आरो मानो होनबा मोनसे रिजन दङ. दिनैनि भिडिअआ बिराद स्पेशल जागोन जोंनि थाखाय. आंनि स्कुल मेट्स माने नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10 सिम जे जोङो ज' फरायबोनाय आंनि लोगोफोर जोङो बेजों रिइउनियन खालामनो नागिरदों आरो बिराद गोबावनिफ्रायनो प्लेनिं खालामबाय थादोंमोन रिइउनियन खालामनो थाखाय. बाट साक्सेस जायाखैमोन. सोरनाबा खामानि सोरनाबा माबा मोनसे बेस्थ' जानानै माने टाइम मिलायलायैनि जोंना बे रिइउनियना जाफुङाखैमोन आरो. ओमफ्राय दिनै गोबावनि उनावहाय दिनैहाय साक्सेस जानोसैयानो. दा थांनो ओंखारबाय माने एकदम हठात ओंखारबाय जोङो दिनै. बिदिबासो जाखायो नालाय गोबावनिफ्राय प्लेनिं खालामनाया मालाबाबो जाफुंखायानो. बिदि हठात ओंखारबाय ओमफ्राय दा जानोसै आरो नै. दायो गासैबो फैजोबनो हानाय नङा मानो होनबा बेलेग बेलेग जायगायाव फरायनाय दङथ'. ओमफ्राय दा हलिडे मोनथ'वाखै. ओमफ्राय जाखिनि बे खाथि खालायाव दङ जोङो बेजोंनो खालामगोन रिइउनियनखौ. ओमफ्राय आङो बे गारांखौ लानानैबाबो बे ओरैबायदि खस्थ' बेखौ लानानैबाबो आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबाय आरो शेयार खालामनो थाखाय. ओमफ्राय जोंनि थाखायबो देनां नायनो थाथों होननानै माने एस ए मेम'रि थाथों होननानै आङो भिडिअखौ लानाय जाबाय. नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांफानोसै. दा जोङो जोंनि डेस्टिनेसनखौ जेराव जोङो मिट खालामगोन बियो हाग्रामा ब्रिज बेहायनो लादों आरो. ओमफ्राय दा टाइमा अलरेडि बिराद जाखाबाय 12ता बारखाबायानो. हठातसो जाब्रबनायनि नालाय ओमफ्राय एकदम ओंखारखाबाय आरो लेट जाबाबो. ओमफ्राय दा आं क'क्राझारनिफ्राय थांगोन. ओमफ्राय माखासे बिजनिनिफ्राय फैलागोन ओमफ्राय गामिनिफ्रायबो फैगोन. दा आं नोंथांमोननो देखायगोन. बारा गोबांथ' जानाय नङा ओरैनो जाखिनि दङ बेखौ नोंथांमोननो देखायगोन आङो. ओमफ्राय नोंथांमोना आंनि आवाजखौ नायनो बाबाबो अननानै नायलांबानो जाबाय. ओमफ्राय दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. नोंथांमोना नायलांबाय थादो. गाइस जोङो दायो नै चापागुरियाव मोनफैबाय. ओमफ्राय आंजों सासे लोगो दंसै आरो नै लाजियो. दाहाय देखायगोन नोंथांमोननो. गाइस नै हाद्रिजोंनो ओरैबादि बुंफबजोबनाय. ओमफ्राय आंना गारमायानो बारा जालांसिगोन एबार. माखासे लोगोफ्राबो सफैबाय जोंना. नै सासे ओमफ्राय नै सासे आं सिनायबावाखैमोन. ओइ ओमफ्राय नै सासे नायनो जोङो लाखांबाय चापागुरियावहाय ब्रेड मोननै बाटार ओमफ्राय दै थ' दा जोंनि सफैजोब्बाय. ओमफ्राय दायो रेडि खालामसिगोन आरो. दे कारपेटआ बनसै. मानसिया दा 7 years na. बेसेबां years? 6 years. आयौहाय नङाहाय मा जा गोबावनिफ्रायसो दे. हाय होनद'
dek oरैबायदि लाजियो गैया जों गोजाल' जाबाय ओमफ्राय हौवाफोर गासै 11 जों ना मा जाखो गासै 8 जनल'सो थो आंबो थांफागोनलै आंबो थांफाखायोलै फैसा दंखायो दा ओइ आंबो थांफागोन After बेसेबांलाय after 6 years ना हा नमिता after 8 years 8 years जायाखैहाय मा एफा बुरजा 6 बोसोर दै हमनाय मोनसे जेब्ला जुलिया क्लास लानानै आं हाला रायलायनो नमिता share your feelings I'm so happy no meeting up did you miss someone 6 years did you miss someone oh I miss Jerusa did you miss Sibita and who else आसा ओमफ्राय सोरबा साजोन नमिता आसाखौ एसे मा बुङो आसाया लिंहरबाबो फैयाखै आसाया क'क्राझारावसो दुद आसाखौ एसे खमायाव सा फैया बियो बावजोब्बाय दां जाबाय होनदोब्रा दे आसाया मानि आसाया नोंनिबा मान फैयाखै दे मिल्कियर आसाया मानि थाखाय फैयाखै हाबा जाबायना हिनजाव लानानै फैजायोमोन आच्छा जोङो नै दायो लगायगासिनो आरो रेडि खालामगासिनो जानो थाखाय नै लगायगासिनो जानोसै बिसोर जि आराम थादों ना ओमफ्राय नै जोंना जा मावथि ओरैल' बानायो मेगनजोंल' ओइ आंखौ बिदि बानायाखैलै मेगनजोंबो ओरैबो बानायाखै नायखायाखै नामा नोंखौ बानायगोन नायदोंरा नायनायालाय एकदमबारे स्ट्रेन्जार ना मानसिफोरना बरिया गोजालै लोगो गोजा बाथोना गासैनाबो आलदा जाजोबबाय बाथोना गोजा जायाखैना सेन्सार गैला बेयाव माबा फानजु नाङा दं नालाय बेयाव फानजु नाङा दं नालाय एसे दे हादो हागोन लोगो हागोन नै लोगो फानजु नाखाजोब्बाय लोगो बायदि फिथिंजायाना बारा वाटारमेलन हागासिनो नै बिसोरो ओइ जेबो गैया नामा दोननो थाखाय आंजों नांलाय Ay, antra nugget cuma Sertulai nunggu nama. Ora, sertulai nunggu dah. Oh, wale. Kau sezagasnya mati lah. Anggus ni ni. Saya pun kuisi mak kawan nak ada. Saya lebih saya. Halo. Hagasnya ni watermelon. Semre kana watermelon ji. Goथाव वाटारमेलना गोदै लोगोफोर आं बांद्राय फिसाद्राय हाबायना आमो फिसा फिसाल' हाबाय जों सानैल' जायोला एफा गिदिर गिदिर बोथोर लान्दुना बे देद्रायबावोसो नायबा बिराद मोजां नोंनि खोथाफ्रा बिराद माला आं फिसाले आं आमो फिसा हागासिनो फिसा फिसाद्रायला आं सबागोन सफिङानो सवानो दिनैनि साक्सेसफुल रिइउनियना नैबे मस्ट किउट ANGL नि थाखाय
cổ bán này lao thì đúng quay Langgan nu. Ngai kau buat extra dah sana sila benda. rene goza जाजोब्बाय लोगोफोर आमो खिनि Oneu deh. हानायाव Oneu nggak? Ya. नै बेखौबो बिराद सोबबागोन आं बेखौबो बिराद संख्ल' लगायखाबाय आं होआ जायो नामा Lu kamu skip mah? आयौ गोदाव सोरावसो Tungguin apa kalian lewat? Tungguin. Sini buku suka menang. मा Nei. Be. Be lu tak सोर मारिया माना थै मारिया माना इदि खालामलै गोदोनि स्कुलनि क्लासखौ गोसोखांदोंनो नै डेन्जारसै बे सिगांनो बुंबानो जायोमोन ना Bread and butter. मा बुंदो ब्रा? मा बुंदो? जाबाय रेडि जाबाय गारमाया जायाना रायलायजाया नै लोगो नों मोनजाबाय? दा जानोसै आंनि Oi, dah be. जाबाय? Alu. गोबावनि उनाव ना ओइ ओइ लोगो माथो केमेरासो गथा आंबो जाबाय लोगो माबायदि मोनखो लोगो मोननानै ज'नो गोबावनि उनाव नै वाटारमेलना बेगर दं बेखौ आं जाया ओमफ्राय गारो होमबाबो बिराद गोजोन मोनबाय Nei dan thái sẽ cầm thái xin đến cho phải là hả? Lamanya tangannya basah. Macam mana orang? Zulesi here. लाजि गुस्तार बिराद खनसे मोखां मोसा देनां नायनो थाथोंना Zule unboxing yourself. Please unbox yourself जोङो दायो जाखांबायानो जेबो आइटेमनो गैयामोन मानो होनबा एकदम हठातसो जाबाय नालाय ओमफ्राय दा नै जाखांबाय ओमफ्राय आंथ' गय जाबावबायसो मम्मी Kamu masuk semua di sini. दायो नै जाखांजोब्बाय होमबाबो सुवा जाखांलायदों बेखौ नोंनि बेगाव गाइस दायो जोङो जाखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा नै सोफिनजोबगासिनो मानो होनबा ओरैनो लेथ्रा गालांजाया नालाय ओमफ्राय दा बेखौ प्लास्टिकआव सोनानै जोङो माखासे फट'स लानोसै ओरैनो दे माने एबारनिहा हठात जाबाय नालाय ओमफ्राय बांद्राय जेबो जाग्रा लानो हायासै आरो मानो होनबा हठातसो जाबाय नालाय जोंना प्लेन खालामनाया ओमफ्राय ओरैनो मिमि लगायबाय ओमफ्राय जुइस लाबाय वाटारमेलन ओमफ्राय ओरैनो ब्रेड बाटार आरो ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव जोङो संनाय मानाय लागोन आरो ओमफ्राय एबारथ' माने एकदम हठात जाबाय नालाय ओंखायनो बारा आइटेम्स लानो हायाखै दा नै सुजोब्बाय हो सेवनाय नङा बियो सावनोसै नामा नङाबा नै इयावहाय फोसाबग्रा फैखायो दा बेयावनो गारथ'दो औ
जि मोजां नै साना Hi guys. दायो नै जोङो फट' लागासिनो जाखांनानै फाइनालि गाइस फाइनालि नोंथांमोना जुलिखौ नुबाय नै हाय होनदो बे जुलि हाय आं फ्रयलो नों आं यो नोंलाय नों निल मा नाम रैरुप नै नै बे आगै सासे माने बे सासे दं लोगो बेखौथ' नुखांखाबाय सिगां Neng hur thang, duda thang bo. Kan gezero. Gezero gezer thang. Oh. Coba dah. Deh, habsin deh borea thang. Just for the beautiful memories. that's only for YouTube memory Just for memory. This video is for memory only. we are uniting here We are uniting here. They are the beautiful girls here taking photo, and the nature and the plants everywhere is beautiful. She is the princess in our class, and she is the main character in our class. Brilliant. And she is the most gorgeous girl in the class. And he is the main photographer of our class, and he is the businessman of our class. So guys दायो जोङो फट' एरि माखासे लाखांबाय आरो ग्रुप फट' ओमफ्राय दा जोङो थांलायनोसै जि मोजां सानसे जानोसै हनै Neng thangkai dah. Neng मोजां मोनबाय लोगो मोननानै बिराद मोजां बे गासै प्लास्टिकनिफ्राय आं फैनाय साबसिन लामा मोजां So guys दायो जोंना जोब्बाय आरो दिनैना रिउनियना ओमफ्राय जोङो दा ओंखारफिनबाय थांजोबनो नै बयबो रेडि फैद' नै बाय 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 होनदो मोजां मोनबाय ना लोगो मोननानै बाय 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 नै आया थांसै ओंखारबाय Bye bye guys. See you tomorrow. See you in next video. Okay. Bye bye. Hande. Bye bye. Bye bye bye. Bye bye. Bye bye. See you. See you. Bye bye. Oi. Okay. Who is going next? You are going. Okay. Bye bye. Bismillah. Bye. Bye bye. Bye bye. Halang los. Bye bye. Bye bye. दा नै सापागुरियाव जोङो गारि गाखोफिनबाय मोनफैबाय आरोबा जोङो दायो नै चाम्पायाव सफैबाय आरो नै लोगोखौबो लोगो मोनदोंमोन मोनजाग्राखौ गवालपारानिफ्राय फैदों
ओमफ्राय गारियाव रावबो गैला दा एक्सिडेन्ट जादों नामा ओमफ्राय थाथ'नांबाय जि बुरजा गारि लाइन जानानै थाथ'नांबाय औ बेनोथ' गारिया फैजोब्बाय टाइमाबो 7था जासिगोन लेटआव लेट जाना होबावबाय नै बेयावहाय जेबो जायाखैना मानसिया जायखिया अबाय जाखो नुबोआसै ना नै